मानसिया माथो गोसोनिफ्राय गोमाथारा थाबाय थायो माथो बेबायदि सानहरा लामा लामा थंब्लेट थाबायबोदों बे माबानिफ्राय आंथ' बारा अट' माबा माबि बिदि गाखोनोबो मोजां मोना बिदि सानै सानै थाबायबोदों आं नानि आलफनसानि बिसय आं सानो मा नोंसोरबो नानि आलफनसा अराय सम बुजबगोन बियो नोंसिनि थाखाय बिबाय थागोन नोंसोरा गोबां थांखि दं आंहाबो दङ किसुमान बुंनांगौआ बेनो माने आदिया दासो बुंदों मैयाबो बुंखादों बियो नों बिबुंथि लाखिनांगोन आं बुंबाय मा आंथ' ABCDसो बुंगोन बिसोरथ' बुजिनाय नङा होनदोंमोन ओमफ्राय बुंदो मा गोबां बुंनो गोनां दं बुंनो गोनाङा बेनो माने जों गार्जेन हिसाबै आंहा गोबां बुंनो मेसेजआ बेनो क'क्राझाराव ओरैबायदि गार्जेनफोर दं मालदार बेनि मादाव हाग्रामा सार बिदा असेनि स्कुल दा बेयाव आं प्रिन्सिपाल महरै खामानि मावगासिनो दं आरो दा बेवहाय उन्दै गथ'फोर फैयो आयै अन्थाव बाथाव बामबाय थानो लुबैथावथाव नाथाय बिसोरा मोनसे प्रब्लेम दंजोबो बे प्रब्लेमानो जाहैबाय बांसिनानो रायलायनो रोङा सासेया 6 बोसोर जाबाय 6 बोसोराव सोरबा रायलायाजासिनो थायो रायलाय दा गोबां टेनसन जाबाय आं मारै बे गथ'खौ बोरै रायलायहोनो हानांगौ गावसोर गेलेयै बरिं मोनबाथाय आंनि अफिस फारसे दों फैबाय आंखौ आखाइ हमनानै बोलाङो आंखौबा मानो मोजां मोनो दाना अफिस स्टाफआव सोंबाय फै आंनाव मा हायना दं गथ'फ्रा आंखौ मानो मोजां मोनो होनना सोंदों आं गथ'फ्रा आंखौ मानो मोजां मोनो गावसोरा जुदि गाबनायखौ कन्ट्रल खालामनो हाला बुरखायनो हालाबाथाय आंखौ लेंफैसै आरो मा गथ'फ्राबो हारसा हक बांगाल हक आंजोंबा मानो बामजानो मोजां मोनो दलद थागारोलाय खिन्थु गोसोआव दुखु मोनो माने लेटेस्ट मैया सानसे जाबाय सासे गार्जेन फैदों आरोना बेनानो देरसिन 6 बोसोर जाबाय रायलायनो रोङा मा खारनाव रायलायनो रोङा आं नोंसोरजों शेयारिं खालामनोसै बेखौनो साबधान जा बे जिनिसा ओरैबायदि जानानै दं क'क्राझाराव गोबां दं बेबायदि बिनि मादाव दाना आं सोंबाय आरो गार्जेनखौ सोर जेनेबा नों बहा दंमोन ना गथ'खौथ' लाबोआखै कर'ना भाइरासनि सिगां मा जादों माने बिमायाथ' बर'आनो नोंसिनि बे सानजाहानि दे बर'थ' रोङाना बर' खिन्थु बर' रोङा दाना बिसोर मा जाबाय बेहाथ' साख्रि दङ सार्भिस दङ माने पुनेयाव जब मावोमोन गाव दाना बिमायाबो बर' रायलायनो रोङा बिफायाबो हिन्दी रायलायो दाना गथ'आ बेखौ लानो ना बेखौ लानो बेबायदि बुंदों आरो बिफाया ओमफ्राय दाना मबाइल होबाय थायो बिमायाबो गावबो मबाइल थुबाय थायो दा बिदिजोंनो माने गथ'आ रायलायनो बावगोमालांबाय खारन मबाइल नायै ओरैबायदि बिजि जालांबायना बियो गथ'आ रायलायनो सिन्थाय बावलांबाय आं ओरैबायदि दुखु मोनबाय आरो दाना सासेबाव फालबिस होननाय आंनि सराइबिल एरियानो बिफाया रिटायार्ड आर्मि ओरैबायदि प्रफेसनेल आरोना ओरैबायदि माहाजोनफोर नाथाय बिसोरो प्रब्लेमानो मा फिसाफ्रानो रायलायनो रोङा बेहाबो ओरैबायदि टेनसन दाना आंजों रायलायफैबाय सार अननानै प्लिज दा बिमा बिफाया ओरैबायदि एसे नर्मेल जुदि नंला गथ'आ बिमा बिफाया गनायनो नागिरा सार बेथ' एसे उसुबिदा ना गथ'आ जोंनि गथ' मोजांजों मानो दोनफानांगौ नै बेबायदि बुङो दा आंहाबो एडजास्ट खालामनांगौ एसे प्रिन्सिपाल दाना आं बुंबाय बोरै खालामदो जारौ आंहाबो साननो गोनां खारन नोंनि गथ'आ जुदि आबनर्माल ओमफ्राय एसे जुदि बुलाय सोलाय सोरखौबा जुदि बुयोब्ला गार्जेनफ्राथ' आंनाव फैगोन ना टिचार्सफ्राबो आंनाव फैगोन दा बेबायदिखौ साननानै आं बुंबाय मा आं नोंनो मोनसे अपसन होगोन नोङो बेलासिखिनियाव लाबोदो फुङाव लाबोब्लाबो बेलासियाव नोंहा सार आंनो लोगो नांगौ आंनि गथ'नि थाखाय लोगो नांगौ आंनि गथ'नि थाखाय गेलेग्रा बिदि पार्टनार नांगौ होननायखाय आं रिकुवेस्ट खालामजानायखाय दाना फुङाव आङो 4 घन्टा बेनो सम होदों दाना गथ'आ लासै लोगो दोगो बेबायदि जानानै सोलायनायखौ आं नुबाय प्लास आं एसे ट्रेनिं होबाय टिचार्सफ्राबो नायबाय बिनि साइड इफेक्टआनो जाहैदों मबाइल जों बिमा बिफाफ्रा मा खालामो आयै नै आंना फिसाया मबाइल थुना रोंलायथारो जि खुसि जायोना बिमा बिफाफ्रा बिमाखौ नुबाय लेटेस्ट आंनि लोगो असे कारेन्ट डिपार्टमेन्टआव जब मावो बेखौ भिजिट खालामनो थांदों फिसाजो मोनबाय बिमाया मबाइल नायहोगासिनो मानबायनोनो रोङाखै गथ'आ रो थुलागासिनो दाना बिमाया जि खुसि आयु नै थुनो रोंबावबायसो बिफा आंथ' खर' साजेनखाबाय आयो मा होननानै बुजायबावनो आं दानो थुनो रोंजेनबाय होननाया जि खुसि गथ'आ जे देरस्लाबनो हायै मबाइल थुयै रायलायनोबो जे बावगोमालांगोन आं खाथां बे इस्युआव दा डिलिं खालामनानै दङ आरोना गोबां दङ स्टुडेन्टसफोर रायलायनो रोङो 6 बोसोरनि गथ' साननो गोनां सासेल'बा मुस्किटा दे सासेल' नङा फ्राय हौवासाफ्रानो बांसिन हौवाफ्रा ओरैनोबाबो रायलायनायाव एसे लेट रायलायो खिन्थु 6 बोसोरसिम जुदि रायलायालासिनो थादोंबा एसे साननो गोनां ना नङा दे साननो गोनां बेखायनो दा बिमा बिफा जानानै जों किसुमान जिनिसखौ अननानै खेल खालाम हायोबा मबाइलखौनो दादांहोथार ना लागे इउएसएआव मा जाबाय बिसोरो गोबां इनस्टिटिउसनाल बिदि स्कुल कलेजफ्राव मा खालामो बिसोरो जमा मिटिं जानानै बिसोरो मोनसे स्ल'गान मोनसे थिरांथा लाबाय जे दे
जोङो क्लास 10 सिम खुनुरुखुम गथ'फोरखौ क्लास 9 होनदों बिसोरो क्लास 9 सिम गथ'फोरखौ फोरोंलांनि नाथाय जों मबाइलखौ दादांहो बेबायदि गावसोरनो गार्जेन बिदि मिटिं खालामनानै बिसोरो मोनसे थिरांथा लाबाय आरो सरकाराबो लकेलि ओरैबायदि एक्सेप्ट खालामबाय दे नोंसिनि डिसिसना बिराद मोजां दा बिसोरो फिक्स खालामनानै बिमा बिफाफ्रा दा मा खालामो USA आव आमेरिकायाव बिसोरो मबाइलखौ क्लास 9 सिम दांहोला बिसोरो दांहोला फिक्स खालामथारबाय मालाय खारन साइड इफेक्टआ ओरैबायदिना मबाइलजोंनो मा जालांदों मा नुदों मा नुवा मबाइलावहाय पात्तायानो गैया दा मैया आदैया बेखौनो बुंनो थोनदों जे आंखौ किसुमान दानि माने हाजारखि नों फोरबो होनबाय थाना नोंनि गथ'आ जुदि इसोरनियाव गैयाब्ला नोंनि फोरबोआबो हलाय नामसो बुंजाया क'क्राझाराव आयै फिसाला सासेल' हिनजावफोरबो दं दे ड्राग्स फाग्लिखौनो बुंबाय आं दुखु मोननो नाङा आं ओरैबायदि दुखु मोनदों लांबाय आं गुवाहाटि सनापुर गुड फ्राइडेनि समाव मोनसे न'खरखौ भिजिट खालामनो थांबाय आं बोरैबाबालाय दासोंसोलै जाबाय फिसाया मानो मानसियानो खारजोब्बायसो जाबाय हाब मानोरा नंबाय आंथ' सुखुथारासै रुमाव नागिरनानै थांबाय आं आयै खारजोब्बाय बावखुंग्रि फेस्टिभेलाव हाजो गाखोयो दा बेयाव गाखोहैबाय बियो गाखोना मा खालामबाय बाइक सालायबोबाय गावनि बाइकजों एक्सिडेन्ट जाखाबाय आरो सासेनि बाइकखौ लाना सालायनानै बेलथायबावबाय खेबनै जाबायना बे एक्सिडेन्टआ दोला जोब्बाय गाराय जाजोब्बाय बेयाव नायनो हायासै आं बिफाया दिक्खारजों आं नांलालै थैबा थैथारथोंसै गथ'आ नै बुजायबाय आं बिफाखौ गुड फ्राइडे हामालै बिदि नङा मोजां जायोलाय खोमालाय नों नोंनि खामानिखौ मावब्रा नों नोंनि खामानिखौ माव हागौफोरनि खमसे खम ट्राइ खालामना मोजां जायो खोमा नों ट्राइ खालामबाय था फोरबोआ नोंखौ दैदेनगोन आइमारामा नोंखौ दैदेनगोन एनकारेज खालामदो बिदि बुंनायनि उनावसो मा खालामबाय फिसाया नांबाय दा बे हाजारखि बोराय हक आं बुजायखाथारो जाथारैखौ हामा बेबादि नङा मानिगार गारलायबायना ओइबासोनो 6 सेंग्राफोर फैनानै खाख्रुब खालामबाय मुलि दौनानै बिजि थुनानै गुवाहाटि सनापुर आंथ' थाङामोन गावनो बुजायलायबाय थाङासो जालायबाय दाना बोराबबाय आंखौ थिगासे दे गुड फ्राइडेखाबो हेफाजाब होनाय लस गैया होननानै थांबाय आं जिबनावबो नुवाखै आं बिदि माने ड्राग्स जाग्राफोर दोनग्रा जायगा फार्स्ट टाइम नुबाय मोनानानै सहैबाय मेगननि मोदै गलायलायदों आङो माने थानो हायाखै आं ओरैबायदि बुंबाय गथ'आ आं थाङालै मामि आं थाया नोंसोर आंखौ मोजां जागोन सानदों ना गाज्रिसो जागोन आं थाया खालि थायाल' होनो मा खालामनो बाबा थानावनो उफाय गैया दाना शिक्षा होनो लांबाय थाया बिमाखौबो थाफाजानो लुबैबाय थायो बिमायालाय बे ड्राग्स फाग्लाफोरजों बोरै थानांगौ जाखो अथार जागोनसो नंगौना गिनांगौ बिसोरखौ बुदलाबायजायाबो बोरैबा दोबो थायोनो बोलाथ' गैखाया रावल' सिउ दा लास्टआवहाय मा जाबाय थाया होनबाबो जबरदस्ति खालामनायनि आं मोनसे बेनि फेस मोखांखौ बेनि मोखांखौ फरायदों आरोना जालालै बिसोर आंखौ मानिखानाय मा थैथां थानोसै आं बेबायदि साननानै जं रावखौबो नायासै बायबो होनासै बिफाखौबो नाहरासै बिमाखौबो नायहरासै गेटआ खेवखानाय नालाय गावनो थ्रु गावलाबाय बाबु नुदोंमोन आं नाहरखायासै थानो हायासै आं उल्था मोखां जानानै थाबाय गैयाबाबो मास मोनथाम थादों बियो मोजाङानो जादों दा एसे मोजां नुदों बाबुखौ दा साबसिनबो जादों माने खिन्थु जौखौ लाफिनदों आरो बियो ड्राग्सखौलाय गारबाय दा जेरैबायदि आं आसा खालामनो बिफाखौ बुजायदोंमोन बिफायाबो मानिदों माने जों बिनायाव नांथाबबाय था आरो मेंनो नांथारा मालाबा मा जायो जों बिमा बिफाफ्रा मा जाबावगोन आरो क'क्राझाराव जादोंना गावनि बिमाखौनो देनाय खोनादों दा निउसाव क'क्राझारनिनो फिसाला सासेल'मोन बेसे दुखुनांथाव जोंलाय सानो मालाबा बिराद सावहोयो बिमा बिफाया थैबा हामसिगौ माबा हामसिगौ खिन्थु बेवहाय मोनसे गुन दङ बिबाय था सोरबो रायजोआ बेनो नोंना गथ'आ बासायलागि दा बासाय नों बिबाय था आरो नों खमसे खम नोंथ' बोर मोनगोन ना नोंथ' सोरगो रायजोखौ मोनगोन नङा दे मोजां जालागि दाजा नों बिबायल' था नोंनि गुना बारायगोन गथ'नि गुनाबो लासै नोंनि बिनायजों माबा मोनसे जागोन आइदार बियो इसोरानो माने नोंनि बिनायखौ खोनासंनो बानानै थाब लांगोन नङाबा बेखौ फोसाबगोन 2 अपसन्स थायो बेहाय मोननै नोंहा लाब मोननैयावबो आखि आगदा नोंहा प्रफिट दं बिबाय थानायनि खारनानो जाहैबाय आइदार गथ'खौ नोङो सयज' खालामनो हाला लानानै नोङो
न'खराव दावराव दावसि दुमदाखाल जाबाय थायो बेखौनो फोरबोआ डाइरेक्टलि गथ'खौ लांनोबो हागौ लाब जाबायना नोंहा अरजाया माने फोरबोआनो लांबाय बेबायदि सानदों नों मोनसेया जाहैबाय हाबा बे बिमाखौ आइखां बायखां मोनथारबाय माबा मोनसे राहा खालामनांसिगोन होननानै गावनि सोरगोदुत न'खरनि आखलफोरखौनो थोननो हागौ फोसाबनो मोननैया नोंहा लाब दङ बिनायखौल' दानागार सावबो दाहो बिमायाबो सावदों बुजायदों बिदि नङा नों गावनो जोनोम होबायलाय मानोथो बिदि सावदोंलाय हामा होननानै डन बस्क'आ सानसेखालि बिदा जसेफजों गेले मा खालामबाय बियो थाव गोथां थिं दुंग्रासे दंमोन खनायाव गेले मा खालामबाय बियो गोरलै एसे दुस्थ'मोन नालाय गेलेनानै थाव गोथां दुंग्रा बेसेबा बुरजामोन ओरैनो गैखाया फिसाया थाब थैदों बिमाया बिदिनो सोरनावबा खामला हाजिरा मावनानै डन बस्क' सलिउसन्सफोरनि फाउन्डार ना डन बस्क'नि बिमाया बेबायदि खामला हाजिरा मावनानै बिदि धोन सम्पति एसे आरजियो बियो थाव गोथां ज' बायनानै दोननायखौ मा खालामबाय डन बस्क'आ गेलेना थाल लायासै बिदाया माने मिस्ट्रि मावदोंमोन आरोना जुसेबा थां जोख्लायफ्लांहैदों बियो साव दाना थाव डन बस्क'आ जि नायहाबबाय थाबाय माथो थावा गोलैजोब्बाय गथ'सो सानबाय आं मासे दुस्थ' होनबा माखौ जाबावनांगौ नायनो रोंला बे बिदायाबो रागा जोंबाय अखालानो होजाखाबाय नोङो अखालानो दोन आइजो दाना माजों बुखांबाव बिदायाबो गिबाय ओरैबायदि दुखु मोनबाय बियो आं मानो एथ' दुस्थ'लै गथ'आ डन बस्क'आ मा खालामबाय सिखांखौ लाबाय सिखांखौ लानानै बागानाव थांबाय बागानाव थांना मा खालामो बियो लावथि गंसे दानबाय बियो दाननानै दरखं मोखां ओरै जिरायबाय थाबाय आरोना लावथि लानानै बेलासिबाय बिमाया फैगासिनो बिमाखौ जै नुदों गुर खालामना बिमानो लावथि होजासिबाय आइ न' आंखौ दोखो बुदों नों जाबाय मा जाखो फिसा होननानै आइ आंखौ बुदों नोङो जाबाय बुनोल' थोनो खोन्थायाबो मा जादों फिसा ना फिसालाखौ बामनानै बुंबाय आरो मा जादों फिसा आइ आं गेलेनायाव बोरैबा थावदाव जोख्लायफ्लांबाय गैला गदसेबो बुदोंलै आंखौ जाबाय बुनो हागोन ना बिमाया ओइ आंनि फिसासोलै मा नांजादोंलाय बिदि होनग्राबो थायोना बिदिबो दा होन हामा आंथ' गामियाव बिराद खराथार सोरबा सिगारेट सोबदों जादों खारमा खारखादोसो होखायो आं मोजाङावसो मोजां बिमा बिफायाथ' मोजांसो मोनखायो दाना बिमा बिफाया मालाबा स्रोद खोन्थासै ओइ मावनांगौलै आसोलासो बिरि सोबग्रा जाबायना खोन्थाहरखानोसै बियो मालाबा नुबा र' लावथि बेग्लावलायनाय आंनि बे खन्द'सेयाव सासेल' जौ लोंग्रा दं फंबाय जानाय नोंखौ खेबसे जौ लोंनाय मोनबा लहाजों होगोनां लावथिमोन होगोनां नोंखौ होननानै दम होगारबाय दा मालाबा जौ लोंबाबो जानालि दैजोंसो स्रुद बारखांनानै न'आव उन्दुफैखाला होखाय आं खाथार गैया मा जाब्ला जा आंनो मोनसेल' नांगौ गथ'फ्रा मोजां जानांगौ बास बिमा बिफाया गोजोनै थानो मोननांगौ जेखि नांगौ गोरिबाव गुन्द्राबाव आंहा जेबो फाराग गैया फोरबोआ गावनो खांलाङो खिन्थु गथ'फ्रा जुदि न'खरखौ बेबायदि खालामोब्ला उसादि जायो मालाबा खिन्थु गथ'फ्रा बोरैनि मोजां जायो आं किसुमान बे सिस्टेमखौ नोंसोरनो खोन्थाबाय आरो ओरैनो नङा बिनायखौ दा नागारथार मालाबा नोंनि फिसा असेयानो बुंगोन ओइ बिबाय थायो खामानि गैया नोंनि बिनाया बिदिबो होनोना क'क्राझाराव सानसेखालि ओरैबायदि जाबाय मादैजों बिनो थांफादोंमोन आं बे समाव क्लास 12 बाबु थांफानो जाबाय बहा थाव बिनो थांनि क'क्राझार बे प्रमिलारानि बायद'नि गामि बेखिनियाव औवाबारि थांबाय आं दाना मोदाय अरजानाय बायदि जाबाय जाहैदों गथ'आ मानो बाइक नांगौ कलेजावबो थाङा ओंखामबो जाला दाना बुहुत हमजाखोना माखो बोराबै दाना आंगोरमोनदा बुहुत फेथा बायदिसो जानानै थाबाय न'निफ्राय ओंखारला दाना गिगारबायना आंथ' क्लास 12सो बे समाव देरफुनाय सेंग्रा अरलाबायगारगोन नामाब्रा नुफेरथारा गिना हाबा जों दाना मादै बुंबाय नों थांदों मादै गिटार दामना खननो नालागे जाला गिनायजों गारमाया गावजोब्बायसो आं सानबाय बोरैबा जागोन नामा मादैया होनबाय गिनाङाबाबो आं दंना बिबाय थाबाय आं बेखौहाय क्लास 8आवनो लोगो मोनदों बे गथ'खौ फार्स्ट बोसोरनि उनाव आरो मोनबाय आङो 2012आव बर' बांगाल दावहा जादोंमोन दा बेखिनि समाव मा खालामबाय बिसोरो क'क्राझार हुलथुगावआव मोनसे मबाइल दखानाव मबाइल खावदों बिसोरो ओमफ्राय दानाथ' सासे फंबाय जानाय क'क्राझारनिनो बेबो दंखायो दाना आनसलिकआवथ' केस होबाय
दाना केस होनायाव रावबो स्टेन्ड खालामनो गैया दाना मादैया आंखौ बोरै गोसोखांखो आंखौ लेंहरबाय आंथ' सानबाय दायनिगिरिसो सिखाव ग्रुपसो आरो दा सिखावनि जानानै आं जुदि थाङोब्ला मा जागोन आरो मा बाइक सिखावनि माबा मबाइलनि बेबायदि जानानै नुबाय गथ'आ बिसो आं गोसोखांनानै हमना होबाय गथ'आनो दाना दे दायदन्द' फोनांबाय दायदन्द' फोनांखांनायनि उनाव माला लांनानै दोखो बुजेनबाय आं बिदि नङा फाइन फोनांसै फोनांना आरो मानसिखौ मानो बुनो मोननां बुना लाबोबाय आं बुहोथाराखै आं बिदि नङा एसे बुनांगौलै आरो आंबो आनसलिकआव थायोब्रा बुनानै माबा समाधान जायो नामा आघात जायोब्लालाय बानस'ना आंबो माने बुहोआसै आं मोजां जायो खोमा दाना मा खालामबाय आं उनाव बाबु आंहाबोथ' सनमाना थांबाय मिथिना जोब्बाय आरो ना बिमाया दाना सानैबो गाबबाय आरो हामबायसै बाबु हेफाजाब होनायनि थाखाय बानस'नायनि थाखाय खास्रि बिमा असेनि सिगाङाव जुदि गथ'खौ सोरबा बुदों सोरबा नायनानै थानो हागोन हायाना बिराद दुखु मोनो नोंनि फिसा असे नोंनि मोखाङावनो जुदि बुदोंब्ला बिराद दुखु मोनो खिन्थु आं बेखौ बासायदों आरो बोरै बुहोनो बासायदों दाना लास्टआवहाय न'आव लांनानै साहा पानि लोंहोनानै आं बुजायदों आरो बिसोरखौ बेबायदि नङा नोंसोरो गोसो सालायनांगौ दा मोजां रायजो जानानै दं बिसोरो सानैबो सासे ड्राइभार ओमफ्राय सासेया मा मावनानै दङथाय जिखुनु बेबादि आरो बियो बोरैनो फैदों होननानै बुङोबा गाबनाय बिबाय थायो बिमाया दिनैसिम आं नुयो क'क्राझाराव हाबफैयो लेंग्रिसो बिमाया दा बेजोंनो आं मा बुंखो दाबावदे मबाइलनि बिसय बुंबाय आङो ओमफ्राय डनबस्क'नि एग्जाम्पल होनबाय आङो नैबे बाइकनि ओमफ्राय आं मोनसे दुखु मोनबावो होनबा बिदि बाइकनि दावराव मबाइलनि दावराव जोंनि गथ'फ्राल' मानो बेबायदि जायो हिन्दु माखासेफोरखौ आं बारा खोनाया माथो नुवाबो आं जोंनि गथ'फ्रा मानो आब्रा जायो आं मोनसे एग्जाम्पल होनि नोंसोरो आगोलबो बुंखाबाय आं बबेबा गिर्जायाव बै गराइमारियाव ओमफ्राय आब' प्रेमथिमोननि गिर्जायावबो आं बुंखाबायमोन खोमा बेहाय ओरैबायदि जायो माने ख्रिस्टियानफोरनाव बांसिन बेबायदि आनजाद जायो बिग्राफोरनाव मानो बेबायदि आनजाद जायो होननानै बुङोबा आं मोनसे एग्जाम्पल सासे गोथार सिस्टारा मा होननानै बुंदों बिनाय गाबनाय गैयै मानसिखौ सैतानाबो नायानो बुजिदों बिनाय गाबनाय गैयैखौ सैतानाबो नायानो बुजिदों दा ओरैबायदि नों बिया नालाय फोरबोनि बिनायबो सम गैया नोंहा खुलुममारियाबो बुंनो सम गैया नोंहा न'खरनि थाखाय बिस'नो गाबस'नोबो सम गैया नोंहा नोङो माने संसारिक जिबनजों खुङै माने फोरबोखौनो बावलांग्रा जाबाय थारमाने नोङो गोथैनि दारियाव दंखासै सैताननि लिस्टआव दंखासै नोङो सैताना नोंखौ मा सानबाय बे आंनिखासैलै नोंखौ नायला बियो बै बिग्राफोरखौसो